आं मोनसे हाग्रामा सार देरहानानैहाय हाग्रामानि बा बिफोरखौ मोजां मोनग्रा सापर्टारफ्रानो बिराद नांगलाखौनो बुद्रुबायदों जानांगौ बिसोरो थेथार बोराय बोरायसो लानानै देख्रेबायनांगौमोन माने बिदि बुद्रुखो बिसोरनि सायावहाय नों माबा बुंनो सानबावदों नामा? बेफोर माने गाव गावनि साननो हानाय मेलेम गैयि मानसिफ्रासो माखासे समाव नांगोलखौ बुद्रुदों खिन्थु जोंना नांगोल पार्टिया दा देरहादोंबाबो माबाखौ ट्रेक्टरखौ बुद्रुनाय जायाखै जाहाथे बिदि बुद्रुलायनाङा जों बे मादैया सिगांहाय UPPL नि बिराद गरानिमोन ओमफ्राय गेजेर ससेयावहाय मा जाखो आं गावखौनो गाव एसेबो बुजिनोनो मोनाखिसै ओमफ्राय बिथाङा सिगांनि समावहाय UPPL नि जानानै बिजनि बायदियावहाय रिजाल्टखौ नायनानैहाय मोजां जायोब्ला निर्मल सार देरहानाय समाव निर्मल देरहादोंमोन नामा सिगांहाय ना? VCDR-आवसो देरहादों। VCDR-आव देरहानाय समावहाय ओरैबायदि खिबु गांगुद लुद्रुगे मोसालायदोंमोन ओमफ्राय गेजेर ससेयावहाय मा जाखो आं गावखौनो गाव बुजिनो मोनाखिसै ओमफ्राय मा साननानै नों UPPL दोलोखौ नागारा मादै एसे सुंदुयैब्लाबो नों फोरमायहरनो हागोन नामा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय? आं UPPL-खौ नागारनायनि जाहोन बहुद दङ मानो होनबा आङो बै समाव VCDR-आव जोबोद निर्मल सारखौ माने न'खरनि मानसि होननानै सापर्ट होदोंमोन ओमफ्राय आंना गोबां खहा जादों मानो होनबा थाव बै समाव जोंहा गारि गंथामसो दंमोन थाव सोनायनि भाराखौ मोनफिनाखै माखासे प्राइमारियाव जानायफोरखौ जों होजोबदोंमोन बेक्तिगता गावहा दं होननानै होदोंमोन जोङो सहाय होदोंमोन निर्मल सारखौ बिनि अनसुंथाइखौ मोनफिनाखै देरहाखांनायनि उनाव नायफिनाखै आरो बिथाङा जोङो एसेबाबो नायफिनजानो लुबैदोंमोन बे आरो ओमफ्राय बिनि गेजेरजों माने जोंथ' नुयो दा राजनितिकनि बेलायाव रायजो राजाया जेरै थांदों बेजों थांनांगौ जायो बिनि थाखायनो आङो दुखु मोननानै माखासे आच्छा नोंसिनि मेनलि ओंखारनायनि जाहोना नों हारसिं ओंखारदोंना नोंनि बोरायाबो ओंखारदोंमोन ना सानैजोंहाय गोसो मिलायनानै ओंखारदोंमोन? मेनलि जाहोनानो जाबाय आंनि बोराया सिगां ओंखारग्रोदों ओमफ्राय बिनि उनाव आङो ओंखारदों जेला MLA इलेक्सन जायो चन्दन ब्रह्म सारा आमथेखायाव मिटिं खुंफैदोंमोन बे समाव आङो UPPL-खौ नागारनानै बेवहाय चन्दन सारानो बरायदों ओमफ्राय चन्दन सारानो आर'नाइ गानहोनानै बरायदोंमोन आरो गावसोरनि माने नांगोलनि दानि माबायाव गोदो ओमफ्रायो मोनसे खोथा मादै दाखालि समावहाय नोङो UPPL-नि दोहौखौ नुनानैहाय नोङो माथो UPPL-आव थांफिननोसै होनदोंमोन ना मादोंमोन फिसायखौहाय? बेफोरनि बाथ्रायानो जाहैबाय दोहौनि बाथ्रा नङा माखासे गाव गावनि प्राइमारि बायदिसिनायाव इलिगेल थायो नालाय मोननैबो हान्जायाव इलिगेला थायो सुखुनाय सुखुयि बाथ्रा थायो बेबायदियाव अबेबा सम खेथ्रआव आरो बाथ्राफोरखौ बुंफ्रांलायनाय जायो नोंहा बुंनायालाय बुंदोंमोन सैथो बुंदोंमोन आं UPPL-आव थांनोसै होनदोंमोन ना माने मादै नों? बुंनायनि बाथ्राया दा बेफोरखौबो बुंनोबो हाजोबा माखासे सिंनि बिथोरा गावबा गावनि सेक्रेट बाथ्रा थायो ओमफ्राय खिन्थु जोङो नांगोलखौनो सापर्ट हरदों जेम सारानो देरहासार जाबाय निसिमायाव आरो रायजो राजाफोरनि माखासे जोंनि निसिमा ओनसोलाव गोबां खामानि मावनांगौ दङ जेम सारा देरहासार जानानै माखासे मावनांगौ खामानिखौ मोजाङै मावलांथोंसै। आं मोनसे खोथा सोंनोसै मादै एक्सुवेलि नोंसोरथ' दायो बिराद अफिसाव थायो बा अफिस गिदिङो हिसाबै सिङावहाय रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि मोनसेफोर खोथाफोर दंना गैया? ओमफ्राय हाग्रामा बिथाङा बुंदोंमोन सिगांनि समावहाय आन सरखार थानाय समावहाय सरखार गैयि समाव बुंदोंमोन दाबायदियावहाय BTC इलेक्सनावहाय आं चिफ जाफिनोब्ला आं पावाराव फैयोब्ला रन्जन दैमारि सारखौ बख'फिनगोन होननानै खोथा होदोंमोन ओमफ्राय बेसेबांसो सैथो ओमफ्रायो बेफोरबायदि अफिसफ्राव प्राइमारिफ्राव रायलायनाय जायोना जाया रन्जन दैमारिनि सारनि बिसयैहाय फोरमायहरदो एसेसो। मानगोनां जोंनि रन्जन दैमारिखौथ' जोंनि बर' हारिनि दावहारु होननानै जोङो बयबोनो मिथियो गथ' गथाय गासिबो बोराय बेन्थ रायलायो रन्जन दैमारि सारा गनांगौ दा सरखाराव फैबाय नालाय हाजासेखौ हाग्रामा साराबो नाजागोन सख'नो खिन्थु सिगांनि समाव बिटिआर सुक्ति खालामदों जायफोर सारमोनहा बिसोरो बख'नो सेस्था खालामनांगौमोन आरो दा माखासे मानसिफ्रा बेलाव सफैनानै दङ NDP-फ्रा बिसोर बेलाव सफैनायफोरखौ बिथांमोना
इलेक्सन जानायनि सिगां बिसोरो केसखौ उथायनांगौमोन बिटिसिनि सक्ति बिटिआरनि सक्ति हिसाबैबा आरो ओमफ्राय बिथांमोना गोबां गोरोन्थि खामानि मावदों अब्लाथ' दा बख'नो हाले बायदि हाग्रामा सारानो जोंहा माखासे हानायखिनि खामानिखौ मावगोन नाजागोन बख'गोनानो जों फोथायनाय दङ हाग्रामा सारनि माबायाव आरो दद दोननाथ' आरो दोननाथ' दद माइनि हाग्रामा सारा रावखौबो माइगाब जुजाय खालामा जोंना ओमफ्रायो मादै दाख्लि आं मोनसे हाग्रामा सार देरहानानैहाय हाग्रामानि बा बिपिखौ मोजां मोनग्रा सापर्टारफ्रानो बिराद नांगलाखौनो बुद्रुबायदों जानांगौ बिसोरो थेटार बोरायसो लानानै देख्रेबायनांगौमोन ओमफ्राय मा बिदि बुद्रुखो बिसोरनि सायावहाय नों माबा बुंनो सानबावदों नामा बेफोर माने गाव गावनि साननो हानाय मेलेम गैयि मानसिफ्रासो माखासे समाव नांगोलखौ बुद्रुदों खिन्थु जोंना नांगोल पार्टिया दा देरहादोंबाबो माबाखौ ट्रेक्टरखौ बुद्रुनाय जायाखै जाहाथे बिदि बुद्रुलायनाङा जों राजनितिखौ लानानै सानफ्रामबो मोखां नुलायनाय दखान गंसेखौनो जायो बेमार आजार नांलायगौ जोंनो थाखा फैसा नांलायगौ बे इउपिपिएल बै नांगोल बे ट्रेक्टर बेफोरबायदि जालायनाङा रायजो राजाफ्रा गुलाय गुजाय सानलायनाङा जों खौसेयैनो गोरोबलायनानै थानांगोन पार्टिया आलदा आलदाबाबो मानसिया खैफोदनि समाव गावजों गाव नांलायगौ आरो ओमफ्राय मादैनो दाबायदियावहाय इउपिपिएलआव हाबथारनांगौ होनोब्लानो हाबनो हागोन ना हाया इउपिपिएल माने 5 बोसोरखौ जोङो दा हाग्रामा सारनि सरखारखौ जोङो हाजासे सापर्ट होग्रोनांगोन 5 बोसोरनि उनाव जों आरो सानफिननानै नायनांगोन मावनाया माबायदि नों थांफिननांगोनलै मादैखौ इउपिपिएलआव लांफिननांनाय ओमफ्राय मादै दायो जेम्स सारा इसिमानि दायो केन्डिडेटआवहाय दायो बियो गोबांथार भट मोननानै देरहाबाय ओमफ्राय बियो दा जेम्सआ मा बिबा मोनगोन ओमफ्राय गोबांथार बांगालफ्राबो गोबांथार इएम बेफोरबायदि लुबैदों 3 4 इएम नैबेबायदि लुबैदों होननानै खोनानो मोन्दों ओमफ्राय जेम्सआ इएम बिबांखौ फरेस्ट बिबांखौ मोनगोन ना मोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिबांखौ मोनगोन ना मोना दायो जोंनि जेम्स सारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमखौनो मोनगोननि सिमायाव बे कारेक्ट जाखाबाय नामा बे कारेक्टआनो जाखाबाय नङा नंगौ आरो खोथाफ्रा ओमफ्राय माखासे ओरै दस्रा गुबुन हारिया मानो इएम बिदों होनबा इसोरथ' माबासो नालाय जोंनि माबा 6 सिडुलनि माखासे ट्राइबेल दङ नन ट्राइबेलसो नालाय नन ट्राइबेलाव दङ आरो जों बेखौ बुंनो हायो खिन्थु हारि माहारिनि गेजेराव जोङो दाङाबाजिखौ लाबोनो सानाखै बिनि थाखाय जोङो सिंनि बाथ्राफोरखौ जोङो बिदि फेसबुक इउटुबाव माखासे पार्सनेल बाथ्राफोरखौ बुंनो हाया दाबायदियावहाय इउपिपिएलआवहाय फैगोन 5 बोसोरावहाय इउपिपिएलआव थाफिननांगौलाय मादै नोंखौ लांफिनगोन नायनोसै समा फैग्रोथोंसै आंबोथ' इउपिपिएलनि गोराखा नालाय फेरेंगा सारनि फिसाफोरबाय जानो थांलांबाय जों नोंसोरनो आवलायदोंलै जोंखौहाय गोजोननाय थाबाय धन्यबाद